सिगाङावनो अन्नानै आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालामनानै हो। मानो होनबा बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोनायखौ नोंथांमोना थाबैनो नुहैग्रोनायफोरबायदि आङो बेखौनो खावलायहरबाय। दिनै मोनसे गोदोनिफ्राय जेनाखि फार्स्ट टाइम जेनाखि दिल्लीयाव जेरैबायदि बर' हिसाबै मोनसे सिम्पल मोनसे शो खालामहैनाय बा सिनायथि हैनाय, जायनाखि बागुरुम्बा मोसाहैनाय बा अनेक सिस्टेमै मोसाहैनाय, बिथांमोनखौ दानि जेनाखि बिटिआर सरकार बिथांमोना बरायदों। दा बे बरायनाय आपडेटखौनो आङो नोंथांमोननो खिथालांनो आखायाव लादों बा खिथालांनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांनो हागोन। बेबायदि जागोन, बेबायदि मोनगोन आरो बिदि एथ' मोजां रंजा खुसियै जोङो बेबायदि बिटिसिनि गाहाय चिफनिफ्राय बिदि आखाइ फाथिनानै आजावनो मोनगोन बा मान सन्मान जोंखौ होगोन बा मान बावगोन जों बिदिबो सानहराखैमोन। गोलाव समनि उनाव दिनै मान बावबाय, बे समाव मा फोरमायो? गोसोआव माबायदि मोनदों आयं मान बावनानै? गोसोआव माबायदि मोनदों माने आंथ' फिसौफोरसो लिंगोन, आबौफोर सनाफोर। जोंनि भाग्यआव, जोंनि बरादाव, जोंनि खाफालाव बेबायदि जागोन, बेबायदि मोनगोन आरो बिदि एथ' मोजां रंजा खुसियै जोङो बेबायदि बिटिसिनि गाहाय चिफनिफ्राय बिदि आखाइ फाथिनानै आजावनो मोनगोन बा मान सन्मान जोंखौ होगोन बा मान बावगोन जों बिदिबो सानहराखैमोन। आरो जोंनि गोसोआवथ' जेबो लुगैनाय थाखाया, आरो जेबो लुगैनाय जोङो नाजावफेरनो मोनाखै। आरो बिटिसि सरकारा चिफआ जोङो गोदो गोदायनिखौ गोसोखांनानै बिदि होदों, बिराद मोजां मोनदों। जों बिमा हिसाबै, बिबै हिसाबै जों बेफोरखौ आजावदों, बिराद मोजां मोनदों। आरो बेनिफ्राय मोनसे खोथा, गोदो गोदाय बिदि होननानै मिन्थियोबा जोङो गोदो गोदाय बिराद खस्थ'मोन। मोसाग्रा होनबानो लासिं सिं जायोमोन। जोङो बयनिबो सानथ्र'हायै निन्दा खोनासंनाङोमोन, बयनिबो सानथ्र'हायै निन्दा होनायखौ जोङो मोसेबनानै थानाङोमोन। जों मोसानाय होननाय बा मोसानांगौ बा मोसाथारनाय बिदिखौ जोङो परिसयखौनो होनो लाजियोमोन। मानो होनना बुंबा बयबो निन्दा होयोमोन, मुगैयोमोन। नोंसोरखौ सोर बिहामजो लानो, नोंसोरखौ सोर हौवाया लानो हाबा। ओमफ्राय गोदोनि दिनाव हाबा जायाबा रायजो जानो हाया, थांनानै थानो हाया। मानो हाया? दानि नोंसिनि दिनाव दानि हिनजावफ्रा हिनजावबाबो हारसिं गसंनो हायो। खारन माबा मोनसे मैगं फाननो हागोन, माबा मोनसे ना बेदर फाननानै फायखारि बेफारि जानानै जानो हागोन। खिन्थु जोंनि बै समावथ' बिदि नङा। बेसे मायथाइयाव दिल्लीयाव मोसाहैदोंमोन? जोङो 1957आव जों बागुरुम्बा मोसानानै फार्स्ट प्राइज मोनबोदों। साबेसे दंमोन नोंसोरो? जोङो बुरजा दंथारो। माने जोंनि गामिनि ख्रिस्टि पार्टि दंखायो नालाय, गामिनि मास्टारनि फोरोंनाय दैदेननायाव। ओमफ्राय बे समाव जोङो माने गामिनिया थोआ आरो। एफा गिदिर नोङो दिल्लीनि पार्लामेन्टनि स्टेजाव मोसानांगौआथ' बुरजा नांगौ। 22 जन हिनजावफोर नांगौ आरो दामग्रा देग्रायाबो दस्रानिफ्राय फैदेरनाय। बिदिजों जोङो बिराद बुरजा थांनाय जादों। ओमफ्राय जोंखौ जोंनि माबायाव जेनेबा गामिनि ग्रुप लिडार, कालसारनि ग्रुप लिडार दंखायोमोन मोसाग्रानि, आदा जगेन ब्रह्म। बेनिफ्राय मोसानायनि ग्रुप लिडारा आदा प्रसेनजित लांदों जोंखौ। ओमफ्राय माबानि पाब्लिसिटि डाइरेक्टरा रुद्र बरुवा लांदों जोंखौ शिलंनिफ्राय। बे समावथ' शिलंआवसोमोन नालाय। बेनिफ्राय बिदि लांनानै जोङो हजोंहाय सहैनानै बिदिनो गोबाव थानांहैदों आरो। गोदोथ' जोङो गुवाहाटिसिम धुबुरि ट्रेनजों थांनांगौ। ओमफ्राय गुवाहाटिनिफ्राय अल आसामनि ट्राइबेलफोर गासिबो रिजार्भेसन जाखाजोबनाय। ओमफ्राय गोदो गारि फिसाजों जोङो लखनौसिम थांबाय। ओमफ्राय लखनौनिफ्राय गारि गिदिर थांनांगौ आरो। गारि गिदिराथ' बावाखै जोंनाव फैनाया। ओमफ्राय लखनौनिफ्राय जोङो गारि गिदिरजों थांनायाव सानसे जों ओंखारनानै स्टेसनाव राननांहैयो। ओमफ्राय स्टेसनाव जोंखौ जायनो बेनो आर्मि अफिसारबाबो माबाबो थांलाय फैलाय